दिनै बिटिआरनि गोबां ओनसोलाव खोलोम दोनथ'नायजों खुद्रिसानाय हाबाफारि लादों। बेबादिनो क'क्राझार दतमा बड'फा इउ.एन ब्रह्म फरायसालिमानि सरकारि फोरोंगिरि नङैफ्रा खुद्रिसानानै खोलोम दोनथ'नाय थामहिनबा पेन डाउन हाबाफारि लादों। दिनै गोथार फोरोंगिरि सान। दिनैनि बे फोरोंगिरि सानावनो क'क्राझारनि दतमा बड'फा इउ.एन ब्रह्म फरायसालिमायाव बड'फा इउ.एन ब्रह्म कलेज नन टिचिं स्टाफनि बानजायनायाव फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिना गोबाव बोसोर फोरोंगिरि मावजेननायावबो फिक्स पे खामानिनि थाखाय दुखु फोरमायनायजों लोगोसे दिनै 5 सेप्तेम्बरनिफ्राय 8 सेप्तेम्बरसिम खोलोम दोनथ'नाय हाबाफारि लादों। जोंनि खौरांनि गेजेरजों दतमा बड'फा इउ.एन ब्रह्म फरायसालिमानि गोरायुं सिलाराय मोसाहारि बिथाङा बे थांखिखौ लानानै मा बाथ्रा फोरमायखो जों मिथिनानै लानि। बे समाव आङो नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिदों। दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान। जोङो गासै आसाम आरो भारत नाङैनो बे फोरोंगिरि सानखौ जों फालिबाय थादों। जोंनि कलेजावबो बेखौ गाजा गोमजायै डिपार्टमेन्ट वाइज आरो फरायसाफोरा खोब गाजा गोमजायै फालिदों। दा दिनै बे समावनो जोंहा जोंनि जिथुनाखि नन टिचिं स्टाफ बे नन टिचिं स्टाफनि फारसेनिफ्राय 5 आगस्ट 7 आरो 8 बे सानथामनि हाबाफारि लानानै कर्मबिरति मोनसे नन कपारेसन बिसोरो मुभमेन्ट खालामदों दिनैनिफ्राय। आरो बेखौ खालामनायनि गेजेरजों जोंनि कलेजाव फरायसाफोरनि थाखाय जोबोद उसुबिदा जागोन जों बेखौ नुनो मोनदों। मानोना जोङो मिथियो जे नन टिचिं स्टाफआ जाय खामानिफोरखौ मावो बेखौ जोंनि टिचिं स्टाफआ मावा आरो टिचिं स्टाफनि जाय खामानि दङ बेखौ जोङो नन टिचिंनि स्टाफआ मावा। गावबा गाव बयहाबो खामानिफोर दङ। दा बे हिसाबै जोंनि नन टिचिं स्टाफआ सानथामनि जिनाखि हाबाफारि बिसोरो आन्दालननि कार्ज'सुचि लादों बेजों निस्सय जोंनि फरायसाफोरा खस्थ' मोननांगोन। मानोना सानफ्रोमबोनि जिथुनाखि एडमिनिस्ट्रेटिभ भाबै जोंनि खामानि सोलिबाय थायो बेवहाय बिथांमोना बिरति थायोबा जोंनि गथ'फोर आरो जोंनि कलेज हिसाबै एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव जोङो खस्थ' मोननांगोन जों बेखौ नुदों। दा बिथांमोना आन्दालन खालामनायनि गुबै खारनानो जाहैदों जे 2021 मायथाइनि 1 जानुवारि बेनिफ्राय प्रभिन्सियेलाइज जोंनि कलेजा जादों। दा बेवहाय गासै अल आसाम नाङै 33 गासै कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जादोंमोन। दा बेवहाय जोङो टिचारफोरनि जिथुनाखि पस्ट बियो रेगुलार जानानै फैदों आरो बेवहाय नन टिचिंनि जिनाखि पस्ट बेफोरो माने फिक्स पे हिसाबै प्रभिन्सियेलाइज खालामजानाय जादोंमोन। दा बेखौनो लानानै बिथांमोना दुखु फोरमायदों आरो दुखु फोरमायनानै बिसोरो पेन डाउन बा कर्मबिरतिनि मोनसे हाबाफारि बिथांमोना लादों। दा जों आसा खालामदों जे जोंनि फारसेनिफ्राय जों बेखौनो खावलायदों जे जोंनि बिटिआरनि चिफ अनारेबल चिफ सार जोंहा प्रमद बर' सार आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे इडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु सार जोङो सारमोनखौ जों खावलायहरदों जोंनि फारसेनिफ्राय जाहाथे बिथांमोननि सुबिदा उसुबिदाखौ नायनानै मानबतानि खाथिराव जाहाथे बिथांमोननि साख्रिखौ मोनसे नियमिया खालामो रेगुलाराइज खालामो। जों बेखिनिखौ खावलायदों जाहाथे जोंनि कलेजफोरा सोलिनायाव एडमिनिस्ट्रेटिभ भाबै जेबो उसुबिदा जानाङा आरो जोंनि फरायसाफोरा जाहाथे जेबो रोखोमै माने खस्थ' मोननाङा आं बेखिनिखौ खावलायदों। आरो बेनि सायाव माबा मोनसे बेबस्था जाहाथे सरकारनि फारसेनिफ्राय खालामनानै होयो। बिथांमोना गोबाव जाबाय 2021निफ्राय 2021निफ्राय दा 2023 जुदि जोबोबा डिसेम्बराव बिथांमोना बोसोरथाम जागोन। बिथांमोना फिक्स सेलारि हिसाबै खुब खम बेथननि गेजेरजों सोलिबाय थादों आरो मानसि हिसाबै खुब बिसोरो माने खस्थ' भुगिनाय बायदि जों नुदों। खारन टिचारफोरा जेरै सानसे 9टानिफ्राय 5टासिम कलेजाव थानांगौ थिग बेबायदिनो बिथांमोनाबो थाफानांगौ जायो जोंजों लोगोसे। दा बेवहाय खस्थ' मोनदों। खस्थ' मोननायखौ बिथांमोना फोरमायदों। दा बे बेलायाव ओंखायनो जोंनि दैदेनगिरि सारमोना जाहाथे माबा मोनसे बेबस्था जुदि खालामनो हायोब्ला अननानै माबा मोनसे खालामनानै होयो जों बेखिनिखौ जोंनि फारसेनिफ्राय खावलायदेरहरनाय थाबाय। दा ओरैनो लाइब्रेरियानखौ लाफानानै जोंनाव गासै 11 जनमोन नन टिचिं स्टाफआ। दा लाइब्रेरियाना अलरेडि बे रेगुलार पस्ट आरो बाखि 10 जन जिनाखि नन टिचिं पस्ट दङ सेनियर एसिस्टेन्ट जुनियर एसिस्टेन्ट आरो ग्रेड 4खौ लाफानानै दा बिथांमोना रेगुलार जायाखै बा फिक्स पे हिसाबै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। दा बेनि गेजेरावबो सानैया इतिमध्ये माने थैनानै थांबाय। सानै एक्सपायार जाबाय ग्रेड 4 स्टाफनि सासे आरो
जुनियर एसिस्टेन्ट सासे थैनानै थांबाय दा गासै 8 जन दङ बेखिनियानो जोंनि नन टिचिं स्टाफ হয় আমাৰ কলেজ বড'ফা ইউ.এন কলেজৰ আজি আমি শিক্ষক দিৱস খুব উলহ মালহেৰে পালন কৰিলোঁ কিন্তু দুৰ্ভাগ্যৰ বিষয় এই যে আমাৰ কলেজৰ নন টিচিং অনাশিক্ষক কৰ্মচাৰীবৃন্দ আজি কৰ্মবিৰতি পালন কৰিছে তেওঁলোকে 5 তাৰিখৰ পৰা 8 তাৰিখলৈকে এই কৰ্মবিৰতি পালন কৰিব কাৰণ তেওঁলোকৰ চাকৰিটো প্ৰভিন্সিয়েলাইজ হোৱা দিনৰ পৰা 2021 চনৰ 1 জানুৱাৰীৰ পৰা তেওঁলোকে ফিক্সড স্যালাৰি মানে যিটো ন্যূনতম দৰমহাত তেওঁলোকে কাম কৰি আছে এইটো দৰমহা বুলি ক'ব নোৱাৰে এইটো মাননি বুলি ক'ব পাৰি তো যাৰ কাৰণে তেওঁলোকে নিজক স্বাৱলম্বী হ'ব পৰা নাই আৰু সেয়েহে এইটো এটা দুখৰ বিষয় আমাৰ কাৰণে so in this connection I would like to request the Chief Minister Honorable Chief Minister of Assam to regularize their services because they are the part and parcel of our institution without whom we cannot expect good academic atmosphere and in this connection I would like to convey my best wishes to them also to cooperate the teaching community and to go forward and make the college a glorious institution in the area of BTR. Thank you. जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्को एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थङाव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक